नायखोमाबाय आं सिरि सिरि नोंनि सावगारि समायना मिनुस्लु महर नोंनि नायब्लाबो अहाया हास्थायबायो फाग्लि गोसोआ नोंनि अननाय सुजुबायो नोंखौ लानानै बायदि सिमां नाथाय दिनै आंनि गासै सिमां खामग्लिनानै हांगार जालांबाय आंनि सिमाङा सिमांल'सै आंनि मिजिङा मिजिंल'सै मानोना दिनै नों आंनि बेसेबा गोजानाव मिथिगौना रजे नों बै समाव जोंनि अनज्लायनाय मिनिनाय नोंनि रायदावनाय जंखायनाय जों सानैनि लानाय रादायफोरखौ गोसोखाङोब्ला मोदैया गोरबोनि बबेबा खनानिफ्राय निजिरानि दै बोहैनाय बायदि आंनि थाइनै मेगनाव बोहैयो सानाखैमोन आं सना नोंखौ मोननानैबो खोमानानै लानांगोन होनना गोरबोआव सहाय सहायै दुखु थफ्लाखौ रुजुननानै नाजागोन आं नोंनि गोजानाव थानो सना हांमा थाबाय जिउआव गोबां नोंखौ मोनैनि नों आंनि गोजानावब्लाबो बावनो हानाय नङा आं सना नोंखौ बे जोनोमाव आं नोंखौ बावनांगौब्ला बे जिउआ सोलेर नागारनांगोन आंनि गोरबोआव नोंनि जायगाखौ गुबुना माब्लाबाबो लानो हानाय नङा सना अरायबो नोंखौनो मोजां मोनगोन मोनबाय थागोन जिउ जोबजासिम